Belai hambai media no te nai tok nai taku buku no sawani si bhaiya paro asuk boson di pore 45 বা 46 years রাজনৈতিক খাইগা লাইব তা এই লাস্ট বয়স এমনি 73 আনি এই সিংখা তাবু লাস্ট রাজানি অর ফাই বুবাগারানি অর ববাই সামুং তাংনা হিনি ফাইজানি বনি বুমাখাং বাইনো इलेक्शन जितिका इलेक्शन जिति ताबु महाराजनि बाइक बाय महाराज सारि मानि बायनो बोबागारानि सामुं बायनो आनो थांनाय 18 तारिखआव माइ थांनाय जागो ताव 18 तारिखआव जों आं तो बिजि बालयाखौ 18 तारिख इंगैबा दिनै तामिनाय 11 दिन 12 दिन सिक्सो इंगे आं नुगमानि Sini lukurok belai bialok laijak sara Tripurani borok no जों नुगो এবং आनि एरियानि kokto sai sukul maya tei phatarabo गोबांबा जों जेखाने borok no शिक्षा jagato kasarena hin naifano edisi hapango je tabuk sorkar tangnai swkangni thangnai 500 কোটি রাং বাজেটनि बिसिंसि जोंनो रां तावो 100 काছাকাছি রিজাই हांगा रां রিজাই इंगे आबो एडिसि हापां ग जों जे मुया सानाय रनो जोंजाल काग्रिना हिनि जों जेता याप्रि सेमानि बोबागान याप्रि बो आबोनो बो एडिसि हापांगो सिनि मुया सानाय रनि जोंजाल उनि जाति रनि जोंजाल न काटिरनान बागैनो बो साक्तारि तिनि बिजेपि रंबाय अनेक kok sajaka borok nijeso kok borika je norokno जों oro edisi habangno जों saka utisai borok rokno lama kaham phunugui শিক্ষা জগতো saka karena bagai bobagarani naharmung bai ebong bobagarani chongmani no sakati sarawana hini bongni sorkar BJP sorkar apti kebo kogrika bono haipano tabuk jorotei angde nugu tabuk bochuno boma matoi ni bosa haikalaino borok nukto chini hani sorkar asungnai rok जों agin simi boma matoi ing phaimani boma matoi bosa ing phaimani tabuk bochungo boma matoi ni bosa kag जोंजाल kagmayako kai bobagarani chongmani baino जों bobukhaw chong tongo muya sanai rok tabuk chong tongo je bono ekta lama udhani lama এবং ত্রিপুরাসানি হাপাং এবং ত্রিপুরাসা ও হানি নকফাং নাম কানাঙ্গার হিনি তাও বচিনি गोबां बरक रक ताव चिनि बरक गोबां बोखाव चं एके आं आनो जेमन बार जादों माने जन्म साइन अफ टेक्नोलॉजी न आनो जे बार जादों माने ओ बार जाव आं चं मानिखाय त्रिपुरासा रक गोबां मा ताबुक ब दैनि बेलाय बियाल इके अबनति जों जेखानो ओ दैनि बियालनो काग्रेना हंखाय जोङो सोलार सिस्टेम खालायै कल बिसिंगो दावै हाबो साल बायसे सोलार मोनबा साल दै जे जागाव साल काहामखाय मान जागौ दै फाया जागारावबो जों दै फायरिनै बरनो दै खायनान बागै आं साक तारनाय हिनि बोखाव चङै दङ जदि सरकार जोंनो रां रिखाय स्टेट सरकार जदि नियम मतो जोंनो प्रचुर रां रिखांगाय ओ सोलार सिस्टेम गोबां पारावो नक जेमन रमदि लामाव बोफां कलायखा नक बारो कारेन्ट बुरुक चखा आ पारा रको 15 हप्तामो मास कायसे रक तै कारेन्ट थाया आपति जागा रको सोलार सिस्टेम खालायै लाइट दिवै बरनो बंनि चाराय खानाय परिमानान मतो यावबनि सुजुग आं खायनाय हिनि चं दङ किन्तु बरक जदि रां रिखाय खायमान गोबां सिस्टेम सोलार सिस्टेमाव इंगे अब आं चंमानि दा आन बोखाव चंमानि केनना चीन बरक तो नायो बाहायके बल आमातै थाङै किचा उद्दारनो अबनो आन बोखाव अबनो आं मुजुङो जेखेबानो सोलार सिस्टेमाव दै बुखानि मानो हर मुंगो बरित मानो उंगो कारेन्ट मरि मानो अबन रिनन बागखाय रां नांगो और रां बरक जतखन पन्त जोंनो हेनबार खाया गाय आनि ओ दायित्व
ani o daito jodi bor rang ri hangkai ang solar system o chati musong mangla ebong buino tibo khani maya obosiko থিংকে থানায় হাপাং বিসিবাবো যে এক্স সিএম বিপ্লব কুমার সামান দङ तिप्रासा आमचाइबा एडिसि एरिया रग 400 कोटी हाय लामा एबा खाय तुइनि जे बियालो जोंजाला तंनाय दङ बेबां सुपुंगै रिनाय रिपाइ रि तंगो हिनै हिमान ताबक बनो एडिसि हापां रग सुपुंजे खदा निजे वानसुंग जे नाय जेरै तंमानि यागलो tabuk to ang sikangon saka je rang chungno rinai hini borok chongmani আর আংসে তাও 100 কোটির মতো চুনো রিয়া অথচ তাও এপ্রিল মে পাই টাকা হ্যাঁ তাও মে পাইছে পাই টাকা ইকে তাবো অসুন পরেব जोंनो যদি বরক রাং রিয়া হাঙ্গাই তো जों ভাইকে খাইনাইবা এদিছে হাপাং তো তাও যত जों তাও ত্রিপুরা মতন হইতে ববাগারানি বুদ্ধি এবং নাহারমান তৈন जोंहा एडिसि हापांगो जारा चिनि एडिसि बिसिं तंनाय मैया जानाय उनि जातिरनो जों तो मुचुंगो जों खायरिना हिनि किन्तु चिन्तानि तिनि चिफ मिनिस्टार दे छालांगा खायनाय हिनि किन्तु खायनाय हिमफानसे ताव बर रियांगाय तो भागे खायजाके जेनेबा रिउइ जदि खायहांगाय जोंनो सानाय बिलै जोंनो रिस रिया गंगाय जों भागे खायनायबा तावबो जों जे ताकलायनि बाजेट जों बरनो साका जों 1100 कोटी सानका बाजार ताव बर बुसु बरिनो रिया ताव बंनि उपर डिपेन्ड खायो बनि बगैनो आं थाइजिं साव जों ताबो ब 80 बছর ধরে তিনি 80 বছর ধরে जों जे क्लिप दंमोन जों बुमा मातानि बुसा हिनि जोंनो सनाम तनिका ताव आब सनामजां दंता आवन बगैनो त्रिपुरा सारनो जोंनि मुया जानाय रनो फाइदि जों बुबागारा जेहेतु थानसा खायगा थानसानि कक बाय थानसानि लामानो तेब जोरदार खायै जों नायनाय बसकां लोकसभा निर्वाचनाव चिनि ऐक्यनि लामा जदि दंखाय थानसानि लामा जदि दंखाय जों पूर्वसित इसे जुदि जों दिल्लीयाव डिमान्ड खायमानन चिनि दिल्लीयाव थाङै डिमान्ड खायनायनि बागै जों प्रस्तुत दंनाय एमं जों जुदि खरकसाना प्रतिनिधि रहरमाखाय तखन दिल्लीयाव मोखां आवाज कक पिसा जानाय अबश्य कक सार थिंके तेकेसा समु तामुके ताबक तो त्रिपुरा सारक बेलायनो वानालाय दङ जे कक बरक रोमान स्क्रिप्ट नति बुबागेरा जे कक बरक रोमान स्क्रिप्ट नति जे सामानि अबनो जे स्टे हापां बीजेपी आईपीएफ डबल इंजिन सरकार जे डॉक्टर सीएम तांको प्रोफेसर मानिक साहब बो सामानि जे बो हापां से कक बरक माया बो कक बरक रोमान स्क्रिप्ट सानो इने इनके कक बरक रोमान स्क्रिप्ट न अमियाबो बांला जे देवनागरी डक खलाइजाकनाय अबो दंनाय हिमाने अबो रंनायनि बिभासो नों ताम कक सानांसो खमो जोंथ' दिनैसिमिया 1977 इसिमी कक बरकनो तिसालाय फेमिनि उपजाति जुब समिति पार्टी खालायनाय ताबुक साक अबनो ताबुक साक अबनि दरबार खालायदों 80 বছর ধরে টিউজেস सिमी ओ आरम्भ खायफैमेनि आपुर टिउजेस पार्टी त्रिपुरा सानि बिथिङाव आঞ্চলিক दल ओ आपुर सिमिनो रिगेनाय बरक कानिनाय एवं कक बरक बाय जों मा परिनाय हिनि इनके ताबुक 80 বছরनि परेबो जे नायदि और डाइरेक्ट साइकिका मानिक साहा जे डॉक्टर मानिक साहा ताव त्रिपुरानि चीफ मिनिस्टार ब उंगुइसे आ ककनो सावै बरक बुमा मातानि प्रमाण खालाय रिकाबलि हायादुआ যদি मणिपुराव मुगली कक बाय परिमाणो मिजोरामाव कक परिमाणो हुगाय हेगाय अंगो निन आसामिस कक बाय परिमाणो हुगाय जों ताङै त्रिपुरासा आसक जों दिनै ओइ त्रिपुरा रायजोखै जों तां दिनै कक बरनो जों इंलिश सरबाय जों ताङै परिमायनाय अबनि बागैनो अ दरबार 80 বছর खायमान परे जे बरक जोंनो रिना सया ताबुक महाराज न बतो ब्लेम फुनुमानो बुबागारानो बो ब्लेम फुनुमानो आ ब्लेम तो आपुरुन समय तो जों जखन दरबार खायतम फुरु तो बुबागारानि कक काया ताबो बुबागारा और फाय कुबै न मुया सानाय रनो
ঐক্যनि लामा तुबुई थानसानि लामा तुबुई फुनुगुई ताबो बाक्सा अनेक बरफ दङ जेखाने आलका लामा हिम तने रं फन्त बुबागार ताबो थानसानि लामा तुबुई उसुक जागाव सौइगा जेहेतु तांहिन भारतनि त्रिपुरा रायजोआव आঞ্চলিক दल हिसाबाव বিরোধী দলनि उङै आसुक मानान क्षमता गैयैखौ ताकलाय बुबागारा फुनुका जे थांनाय विधानसभा निर्वाचनाव जों 13टा सीट ती जों दिनै जितिका तेब जितिना तंमानसि बर'नि जोंनो बेगायदा खिगलाय जों अनेक किसु बर' जोंनो अंग खायगा बासको बदला बदली खायगा गोबां मा जागाव एखे जों तेब सीट मा खामो अबनि कारणे ताव जों विरोधी दलनि आसुकमानि जों 13टा सीट हिसे आसुगै ताव फुनुका এই বিরোধী দল आसुकमानि परे ताबो बर'नि बुखा कलिमा गुबरिखा बजागो सगैनो ताव साइमेको जदि कुबैनो काइथर जदि नायखालाय तंखाय एक आबनि बिचार खायनाय बुबागारानि मगलनि मुक्तिनि बिचार ओ काइथर खायनाय आर बर'बो बुजियाको तावबो फायनाय जागा तेई बिसिया 6 मास बिसानो लायरिगादि अ ताकलायनि विधानसभा बिसा लाइमेन परे अवस्था बजागो सगैनो नायदि तापुरो अवश्य आनी ककेवो कक बरफ जों नायो कक बरफ मानस नाय कक बरफ बाय जों परिनाय कक बरफ बाय जों साइतनाय जतखन बन्द दम थागासाक जों अबनि दाबि खायनाय अबनो जों क्लांनाय जेखेबेन कक बरफ बाय त्रिपुरा सारनो परिनाय अवश्य हामबाय।